मिसोर माबा थाना हाय बिदै खुलुमबाय सोनाफोरांनि मोनसे गोदान ब्लग साव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय माजियाव जो फगवाननाय महरा सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद चेनेलाव जाबाय हानामानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेखिनिखौ रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय नैबे जुबुर दुथुरनि गेजेरजोंनो आरोना नोंथांमोनखौहाय ओमफ्राय नायदो आखायाव मा लादों टेन टेने येस नोंमारगौ बिथाङा गांजेमा बाजारनिफ्राय सानसे सिगाङाव साम' लानानै फैदों आरोना मालाय मोखांनिल' खानायमोन दाखोन गारखानाय माने ओमफ्राय सोमनानै सिख'नो सुनानै आङो खननैसो दै सोलायदों आरोना मैयानिफ्राय नैबे दानजासिमावहाय ओमफ्राय दा दाननानै लानोसै सिलायाव दानगौमोन आङो नाथाय एकदम बिराद सान्दुं आरोना ओमफ्राय एसे रागा जोंनानैसो दानदों बुस्थुखौ मानो होनबा सिगां ब्लग्सआव आं हाइलरि मोनाव थांनाय देखायदोंमोन ना अब्लानो आं बिफा फिसाखौसो थिनहरदोंमोन आरोना ओमफ्राय आं हारसिं दानस्रांनानै मावस्रांनानै लानोसै होनबाय थ' आंखौबो नारा नाथा लेंना लांदों आरोना बेफोर खामानियाथ' आरो एकदम सर्टकाटजों मावजानाय खामानि नङाना एकदम जुथि फुथि मावाबाथाय जि जोंखांथावथावनो ओरैबादि आथुर बिथुर दाननानै खनानै ओमफ्राय देहाखौबो दुगैस्र'खानानै एसे स्र' जानानैसो आरो माबा मावनानैसो दै गिलाससे लोंनानैसो नोंथांमोननि खाथियाव आङो हाजिर जाफैफिनबाय आरोना जाया नङा टाइमा बिराद जाबाय डाइरेक्ट ओंखामखौ फोमोननानै लाखाबाय आङो ओमफ्राय नै साम'आबो स्र' फुजोब्बाय मा होनो खारै होनानैबो फुबाय लेबु होनानै फुबाय मना सिङावबो फुबाय ओरैनोबो फुबाय दा बुंसै आरोना ओमफ्राय ओरै रेडि खालामगासिनो दं आङो नै एसे गरम मस्लाबो लालायदों आरोना सबायजों साम' संनायनि खोथा नालाय फानलुआबो मिनिनानै थैगोन ओमफ्राय एकदम खेरिफिल'सै आरोना जाला ओमफ्राय नैबेबो जिख्लाब बेखौनो सुनानै लागावना होनसां नांबानो जाबाय ओमफ्राय सबायाबो दाख्लैनि आद्रा फुख्रेमनाय दंमोन ना ओमफ्राय बिथिं बिथाङा एसे फुख्रेमदेरदों आरोना कारेन्टआबो गैयामोन आथा बेलनजों खोसार फुख्रेमदों बेस्रा थ' आं फुरा रेडि खालामनानै लाबाय फार्स्टिं सबाय रुनोसै फार्स्टिं एवनोसै फटाफटनो बहायहांबायानो आङो माने गिबियावनो साम'खौ एवनानै लागोनसै बेफोरखौ गोबावजों खनसे जानायखायनो बारा एक्सपिरियेन्स गैयाहाय आंना जालांथोंसो होननाय बायदि ओमफ्राय सासेया इनि बेस्रा जाब्रा जालाय जाखाय बोस्रांहैदों आरोना हनै आंबो अट' लानानै दांनोनो हाख'वा जालायलांबाय नायनानै थानो हायासै बेस्रा हनै बोस्रांलांथोंसै एसे ओमफ्राय नै दुंबाय आंना एसे बासफोर हरनानै लाबाय आङो न'आव थाबाबो बेस्रा बिदिनो बुज्रां खालामबाय थायो दा मा खालामनो ओरैबो जाया ओरैबो जाया सुरु देनानै लाखाबाय बेहाय देनानै लानायखौबो एसे हरबाय हरनाय लोगो लोगो मोदोमखाबाय ओमफ्राय सबायखौ ओलांगा कुकार गेजेराव रुलायदों आरोना एसेल'बाबो लागाव सेरसेल'हाय सुबाय गैया दाननानै सुइनं जालायलांबाय आरो फुयैनो गरब्रै गरबा गबावलायबायसो साम'आ खिथुथिं गखाबाय मानो आराम एवनानै लागोनसो आंखौ जेब्लासिम गावनि दै राना एवथाबबाय थानोसै आरोना गेजेरावनो खनसे बोखारनानै संख्रिबो हरबाय आङो जेबो सिथाबनायनि प्रब्लेम जाथ'वाखै अरखौ दहाय फार्स्टआव हाइ लेभेलाव होदोंमोन दा एसे मिडियाम साइज खालामनानै होबाय दैया ओंखारदों सबायाबो गाबबायनो फाङासिङानो हरजागोन ना बा फाङासिङानो हरनांसिगोन माखासे ओमफ्राय हेलमेटफोरखौ लाङाना बेफोर लेथेर फेथेरा मालिकनिनो दोनखानायमोनहाय टाइल्स टुल्स माबा माबिफोरा ओमफ्राय नैबे बाल्थिं बायनाय मा बायनाया जों दोनदेरनाय जाबाय आरोना ओमफ्राय बाखि बाल्थिं बुल्थिंफ्रा दुंग्राया गावसोरनो साफा खालामखायाखैमोन थानो हायैनि सासेया जोंख्लाबनाय साफा खालामबाय नै बे सुङाखौ मालाय माथो खालामगोन हराबालाय ना हरनांसिगोनहाय दा फाङासिङानाव 20 थाखासो पक'रा जानो मोनबाबो आंबो फुबाबो नैबेखौल' साजों फुयोना गोलोमफ्रुजोब्बायहाय सिबाय ओमफ्राय दान्दिसे उनाव आङो हालदैबो हरबाय आरोना हरनानै एवगासिनो दङ बेसेबां दै हाबनानै दङ साम'आव ओंखारजोबथारथों आरोना जालु माने एसे एवबावगोनसो आं दान्दिसे उनाव ओमफ्राय दैफ्रा रानजोब्बायना आरो खारै एसे होनानै आरो बेजों एवबावगोनसो आं थाथों खारै होनाय लोगो लोगो सिबायनि जा रौ महर एसे एवथाबबावगोन एबारना खारैजों
बरिया ओमफ्राय फ्रोम जाबाय आरोना नै एखेबारे सोबा गसिगोन बायदि नुलायनाय खिन्थु दै होनानै गोदौनो मोनाखैना गनाय नङा एसे दै होगारनांगौ एसे दै होनानै एवबावगोन आं गुजुहैदों मा राजा सिबिनायनियाव गुजुहैगुलायबायहाय दसेथा नै बेबो गायाखै दे गाबायहाय गोदौ गोथौ र' एन्जर सिखा हाबदों नोङो फोल्ला फोथा बिदि बादामनांगौ आंहा आरो एम्फौ गोलाव साननानै खारबोथारदों जारलाहाय नोंजों ओइ फाइभआव दा फाङा सिङा होनबाथाय एकदम खिथाथार आंनो माखौ लाङा बासिनानै लांजोबथारथों ओमफ्रायसो साफा जागोन बियो ओमफ्राय ओरैबायदि अफमान एसे सागं सानो होननानै नायबाय आङो नायदो सागं फारसेना गैला आरो दाख्लैथ' एसा नानि मोना लाङो ससेया जखादों ससेखौ नुबावदोंमोन आं फिसाजोखौ दसे लानाय नुदोंमोन दाखालि सेस दाना जाबावथारगोनसै बियो आंनावसो फ्र लेजेर फैसिगोनदां सालाबायनोसै आं बेजोंनो मालाबा गामियाव थांबा बिफाखौ गन मोनसे लाबोहोनांगोन ओरै सोग्रा ग्रोब ग्राबनो ओंखायनो बिथांखौ गरम बन्द समफ्राव बिराद थिक थाक न'आव फैजानो लुबैयो आरोना आङो मानो होनबा बन्द मोनबाथाय एकदम न' ज' थांनानै गोसोबायदि थाहैनो मोनो बा एसे बै फुजाफोरनि बन्दा मोननाय मा मोननाय बेफोरबायदियाव फैबाबो बुज्रुं बुज्रां न'आवहाय नोङो मा मावनो लुगैयो मा मावनो गोसो मावनो हायोना न'खराव थाबाथाय दा दाबसेयाव थानानै थांब्रबनानै मा मावहैनो हानो थांलाय फैलाय मेंगुलायनायसो ओंखायनो टाइमानो मिलाया दाख्लै प्लेनिं बानायदोंमोनबो जोङो गरम बन्द'आव फैगोन न' ज' थाहैसै होननानैहाय ओमफ्राय अमरनाथआव डिउटि मोनबायना उफाय गैया खाफालानो बारा थिग नङा सोरनाबा साननाय बायदि बहा जानो न'आवबो थांनो लुगैसो थानानैबो थायो नालाय ओरै गथ'फ्राबो आथा सौहैस्लाब मोना खनब्रै खनबा फन हरनाय फुरा दैखौ रानहोजोब्बाय आङो नै ओमफ्राय सोबबा गखाथारसिगोन बियो माने साम' फाजा बादि जाबाय आरोना बाट बिदि नङा सागङा बारा मोजां साजामारासै सनाफोर सबायखौ हरग्रोनोसै आङो ओमफ्राय ओरै नाव जाव जालायनाय दै लाव लाव खालामबाय आङो गोबाव गोदौ होनानै जहोगोन आंहा दा सबाया बोरैबा आंहा सागं सानो मोनाखै गोदौबाय थादोंहाय ओमफ्राय ओरै जेबो लोगो गैया ना पापर एवनोसै जेन पापर दंखायो सिन्था गैया ओमफ्राय नैबेखौनो सावसुब्लागासिनो दं आङो मैया जानो होननानै लाबोनायमोन जाजायासै बादाम ओरै उसुंनि थास' सिन्थायनो बिथाङा खफ्लिं होजोब्बायहाय सिखा खंखाय दाबार आरो खालामबावोमोन बियो सिखा फाथांगासो जाहैबाय आंनि साम' दाननाय सिखाया बिसो आरोना बाहेरानिफ्राय एसे लाहरनां थारमाने दै लांफैदों आरोना आङो मसर दै गुसुनो बिदिनो माथो बरिया गोमो बोराय गोदौगासिनो दङ गोदौथारथोंसै फेम्फोनाखौ र' फुखांनानै गारहरगोन आं एसे गोदाव सोराव फेम्फोना जालाबायखो आसलथे बे फेम्फोनाया मा खारनाव जायो दे नै ना आंनाल' जायो आंनाल' नङा आङो भिडिअ'आवबो सोरखौबा नुखादों आब' कबिताखौबो सानसेखालि हायखांनाय नुदों आं हायखांनानै गारनाय जारलाहाय नायसै समायनाय मोनथारा मोजां मोनथारा बिदिबाथाय हायखांबानो जोबनायालाय नै जोब्बायबो आरो गोदौथारनांगौ दं बिरादनो जा मोजां गेलेदों दिनै ओमफ्राय नै बास्केटनि जिखौ सेस बहननानै प्लास्टिकआव सोजोब्बाय थादोंहाय मा खालामखादोंसै सिरिनो ओमफ्राय ओरै नै जबै जबनानै जब्बायानो होनजासै माने गोदौलागासिनो ओमफ्राय सासे सुबुङा नै संख्रि नांबाय ना गरबेसे सोबनानै थांखो बिलाय जरानै जराथाम जराब्रै जराबा 10था सोबनानै थांबाय नै नुस्लाबा आंनो हायना हरदों हरनायालाय होमबाबो गोदौ होबावगोन आं एसे र' खारैयाबो जोबथा बानलुआबो जोबथा होननायसो जानोसै खारै गैला जोब्बाय लास्टमोन सदा गैयालै खारै थानायावल' सदा बहा बायनो आंलाय जागोन दे ओमफ्राय सबायाबो गाबोबा खनसे जाबावगौमोन आरो गाबनो होआबाबो सागंजों मोजाङै साजागौमोन आरो नाथाय सागङाबो साबाबो जाला जागोन गोदौ होबावनोसै आं मोजाङै र' खारैखौ एसे खम जानाय बायदि मोनदां कालाराथ' जाबायमोन गंगार दुन्दिया गैला नालाय गंगार दुन्दिया जायगायाव नै मिनिनो ना गाबनो मा होनो मामोनलायो जोग्लावरि बिलाइ मोननै दं आरोना बेखौसो गंगार दुन्दिया बायदि हरनोसै तेजपाता गांनै हरनां र' है जाबायानो होनजासै बारा गोथावबा जाब्रेयोसो ओरैबा दासान्दि जाब्रेलागासिनो दङ
अनलानिफ्राय अनला गोजांनिफ्राय दाउनिफ्राय अबेसे गोथाव मोदोमनायालाय मोदोमबाय नै घन'बो जाबाय मिक्सबो जाबाय आरो माथो नांबावगौ बिथाङाथ' होनबाय संख्रिबो नांबाय आं साखिथ'बावाखैनो जाबायना बिसिबां थोन-थोननिफ्राय बिसिबां जबनानै होमबा बिसिबां गोबाव घन' जाखो साननानै नायदो आंनि जखा नायनाया जाबायानो आरो माथोबाव एबार आंबो नायनोसै बिथां साखिनायनायावनो आयै साखिनो हागोनहाय एफा गुदुं गथाम सामलाबाय गथाम आंनिया मोदोमा फिसाबाबो नांजाया खिन्थु खोथाया मा बिदैल' थानो नाङा आरोना बिदै थाबा बिराद टेनसन आङो गोदो गिदिर फिसाजों बारा लेनदेन गैया आरोना खालि बे मा होनो बिदैखौल' नाङा आंनो जा गुदुं अखा हां जाबायहाय सान्दुंबो अखाबो बानलु आसार दङ ना ओंखायनो एकदम अखा हांबाथाय थिखोनथारनांगौ जायो आरो खारलांथारो बानलुआ नांदों संख्रिया एसेयावनो थांनोसैमोन आरोना आंनि लेभेलावहाय खुगायाव नांनाय ओंख्रि गावनो सङो गावनो बाख्नायो बन्द खालामबाय आं जाबाय मिसोर माबा थानो नाङाहाय बिदै गैया फ्रुम मोनाखै ना गैया भगवान बरिया दङ बिदैयाथ' गैथारो जाया दा अबेबा नङा अबेबा थागोन आरोना खिन्थु नैबे गथामा बिदै गैयामोन नैबेलाय माथो जाबाय नांला साम'आबो एसे सोबनायावनो थल्ल' गखादों आरोना बरिया जाखाबाय ओमफ्राय मिसाखौ मा बुङो आरोना 2टा जानो 5 मिनिटल'सै जों जानो हाथ'ला गस्ला गाना मा गाना बिदि बेरायबाय थानो नाङा जि मालाय जाखावबाय आरोना ओंखायनो जि साखालायनानै सोबदो नोङो होननानै माथो लांथिया फांथिया बिदि जाबाय थानांगौ थादो बाबाखौ लायनानै फैनानै ज' साथामजों जानोसै आरोना नानियाथ' सोबखाया ना राजायाबो जाग्रा जाया खुनु गेरेन्थि गैया जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे होनो नामा बेखौ नै जानानै थांबावबाय दहायनि प्लास जाबावबाय आरोना ओमफ्राय सासे नायगिरि बिथाङा जोंहा मा होनो जानायखौबो देखायाबा नायनो बायो आं होन्दों आरोना संनायखौ देखायाबा नायनो बायो होन्दों संनायखौनो आं जेरै थेनैसो भिडिअखौ लायो खुनुरुखुम फिसाजों दसे ओरैबा ओरै आरोना ओमफ्राय जानाय समाव जों जेब्लायबो माने लाद्रा फेग्रा जानाय जायो आरोना ओमफ्राय ओंखायनो आं देखायनाय जाया फुरा मालाबा न'से सेलाय बिलाय दै खोलैला खोलैलि बिदि रोखोमनि जायो आरोना थ' संदोंबा आङो एसे साखिनानै नोंथांमोनजों शेयार खालामखायो बेखिनिखौ नोंथांमोना गोजोनबानो जाबाय आरोना गाज्रि मोननो नाङा र' फिसाजोआ एसे मोजाङै देरोबा मुगबां भिडिअ लाबोगोन आं मुगबां आरोना बिदि होननानै आं एसे लाबावथारबाय आरोना नै एसे सोबख'बावथारनोसै आंबो नै 6-7टासो लाबावबाय कालारा जिखि जाया खिन्थु बुस्थुआ बिराद टेस्ट आरोना मेरी बिस्कुट बायना क्रिम बिस्कुटखौसो मेरी बिस्कुट हो बियो मेरी बिस्कुट जाया माथो आंगायबाय जायै बिराद जाबाय गेजेरावनो मेरी बिस्कुट गुदुंथार दाउट जादों आं जा गिदिर नै दालाय माथो माबा दङमोन मा होनो बिदै दङमोन नै सोबबावबाय फिफा दा सोबदो दे लाबोगोन दे गिदिर माबाथार बिदैथार फिसाखौसो बासिनानै जानांगोन फिसायासो गैया नै गिदिरा दङमोन एसे गुसु जाथोंसै हा सासे ओरै लानानै फैग्रोसिगोन थांफानो नागिराखै दिनै सिरि दङ ओंखाम जानो रेडि ओंखाम हैगोन जों सासेनो जानोसो लादों हय सान्ति गैया अखा हाथारसै आसार उसार थिखोगोनसै सोनाबा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरोना मा होनदों साथा दा जायफोर आंनि बेखिनि साम' संनाय साम' दाननाय ब्लग्सखौनो फुरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आंबो एथ' एक्सपार्ट नङा बाट जा रोंगौ बेखौनो संलाबायनानै जाहोनो सेस्था खालामो आरोना ओमफ्राय आनकमन ओंख्रि मा जानो लुबैदों लानानै फैजोब आं संनानै जाहोगोन होन्दों आरोना थ' दा जाबायानो होनजासै अनला जाबाय
ओमफ्राय मा होनो दा नै सबाय जाबाय ओमफ्राय आरो मा जानो लुगैबावदों गाव रोगाबाय थाथोंसै आं बेखौ मिथिला आरोना आं संनांगौबा संलाबायनोसैल' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय